हाय लोगोफोर आं दा दातालपारायाव थांगासिनो मोनसे हाजोआव बेयाव जोंहानि आनैनि न' दं बेयाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो जों आनैजों आंजों थांनो नागिरदों नै जों आनैया दातालपारायाव जों दा थाबायनानै थांगासिनो बारा गोजानबो नङा नालाय थाबायनानै थांसै हाय फ्रेन्ड्स মই এতিয়া মোৰ পেহীৰ লগত পেহীহঁতৰ তাত যাব ওলাইছোঁ দাতালপাৰা পাহাৰত সো আপোনালোকক অকমান দেখুৱাই যাম আপোনালোকে চাই যাব ইমান ধুনীয়া লাগিছে ৰঙা ৰঙা সি দূৰ নহয় হেতুৰ কাৰণে আমি খুস্কাৰি গৈ আছো ফুলা जि मोजां फैदोंमोन आं बावलायलांबाय मेंबाय फैनानै फै सालांनि हाजो गाखोनायनि आनैनि न' मोनबाय बेनो नै आनैया आंनो बेल फिथाइनि लाल साहा फुदुंना होबाय लोंनोसै दा खोमसि जाबायलै मोनानायखाय आनैजों आंजों सानैबो जों हाजोनि दै बोखांगासिनो दै निजोरा এয়া হল শিৱ মন্দিৰ আমাৰ পেহী ইয়াত পূজা কৰি থাকে সো ময়ো এবাৰ সেৱা কৰি যাওঁ बे जाबाय आनैनि शिव मन्दिर पूजा खालामग्रा आंबो खेबसे खुलुमना थांनोसै दामनायानो जाथारासै এতিয়া মই আহিছো পেহীৰ সৰু ফুলৰ বাগিচাত माइखौनो फुल बायदि गायदों मालाय आनैया मानि प्लेन नै अपराजिता मानि प्लेना गिदिर जात जि गावदां गावदां जाखादो बिलाइआ सम्पा फुलाबो बारसो गारदों ओइ फुल सम्पाखौ होनदो खोमसि जाबायलै थांनोसै मोनालायबाय लोगोफोर आं दा थांफिननो ओंखारबाय थेंक्स फर वाचिं